आरो लोगोसे जोंनि गेजेराव दङ जोंहा UPPL निनो सेन्ट्रेल कमिटिनि अर्गानाइजिं सेक्रेटारि मानगोनां जिरेन बसुमतारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय। आरो लोगोसे दंबावो जोंहा सेन्ट्रेल कमिटि UPPL निनो सासे अर्गानाइजिं सेक्रेटारि मानगोनां डमिनिक इस्लारि बसुमतारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय। ओइ गमानाव थो डाइरेक्ट ओइजों लामा दं ओइजों लामा दं औ देरसोनाय जराव जर याने खेती करे क्या करेगा अच्छा बंद कर दिया रे नहीं दिया ले अन्नानै मानिलायदो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि आलासि बिथांमोना बुंसोलायदों रायलायदों गासैबो जोंनि नैबे मेल जागोन जायगायाव लामाखौ गारनानै फैयोबा मोजां जागौमोन होननानै बिनि थाखायनो जोंनि मानगोनां आफादगिरि प्रमद सारा दसे उनाव सफैगोन बिथां सफैनाय लोगो लोगो जाहाथे जों गासैबो बे लामाखौ खालि खालामनानै सिङाव हाबो बेखौ गुरैयै खावलायबाय। जोंहा दिनैनि मेलखौ दैदेननाय मानगोनां आफादगिरिया मिडिया बाइट होबाय थादों बिथाङा सफैबाय बेखायनो इयुननि हाबाफारिखौ दैदेनलांनो थाखाय आं मानगोनां बिथांखौ खावलायबाय। এতিয়া কাৰ্যসূচী অনুযায়ী আজিৰ এই সভাখনত উপস্থিত সকলো ৰাইজক আদৰণি ওয়েলকাম স্পিচ দিব আমার 14 নম্বর চিরাং দর্শক আমার প্রার্থী তেখেত রঞ্জিত বসুমতাৰী ডাঙৰীয়া তেখেতক নিজৰ আদৰণি ভাষণ দিবৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছোঁ। Manau Gede dan ini be Sirang Jilla Subung Gongma habafaरिखौ दैदेननाय जोंनि UPPL नि लोगो आफादगिरि थामहिनबा दिनैनि बे आफादखौ दैदेननाय आफादगिरि नोंथां बे आफादखौ जाफुंसार होनो थाखाय जोंनि खाथि खालानि मोनफ्रोमबो गां बिथांमोननिसिमबो UPPL हान्जा एबा 14 नं चिरां दुवार बियाबनि सासे बिजाथि महरै खर' गंग्लायै आंनि खुलुमनाय आरो बावनायखौ आं हरग्रोबाय। दिनैनि बे हाबाफारियाव मोनसे समाव BTC हालामनि राजखान्थिखौ मेंहाबनायसिम UPPL हान्जाखौ मैखोमै गायसननानै दोननाय जोंनि गायसनगिरि मानाव गेदेर बिदा गेदेर